निपनखौसो मोजांथार नुदोलै बोरो आंनि आर'नाइया हेलौ हेलौ लोगोफोर दा ओंखारलायबाय जोङो बैसागुनि ओमफ्राय जोंनि लामाया नै नुखादों माबायदि ओमफ्राय नानिमोन दङ दा दालाङाव थांनोसै जा एसे फट' लानोसै ओमफ्राय रिल्स एसे बानायनोसै थ' नायलांबाय थादो भिडिअखौ थुदो बिदिब्ला ना ओमफ्राय इखि दङ माबा दङ ना आंनि केमेरामेन इयो आंनि केमेरामेन ना इ पवालि इयो दा थांबाय दङ जों नै गासिबो दा मोनाबिलिनि दा टाइमा जादो खैथा जाखोलै आनिया 5:15 जालायबाय मोना जालायबाय दालाङाव थांबाय दं जों दा मोनाबिलिनि 5:15 जाबाय दा बारा केमेराफोरा कुवालिटिफोरा बारा एसे मोजां नुनाय नङा थेवब्लाबो बैसागु लानो मोनथाराखै नालाय लाहैना फैनोसै नुनो नागिरा आरो थेवब्लाबो टाइमानो जोंना माने थोस्लाबा आरो मोना ओमफ्राय गाइस मोनफैबाय आरोना नै दालांनि लामाखौ मोनफैबाय जोंनि लामाया नै दालांनि लामाखौ गाखोबाय इखै नै पानि टेंकि वाटारनि ओमफ्राय इखिजाय थांगोन जों इखिजाय थांनो ओरैजाय बेयाव एसे फट'फोर लानोसै दालाङाव फैबाय आरोना जोङो ओमफ्राय बेकग्राउन्डफोरखौ बोरै नुदों एसे कमेन्टफोराव खोन्थाहर गाइस नि बेकग्राउन्डआ दिनैनि बेकग्राउन्डआ नै दैमानि गेजेरखिनियाव फै गेजेरखिनियाव नै पवालिया थिख्लि पवालिया फैदो दे हाय होनलाय मोनसे हाय नै जोंना गथ' फिसाया डेन्जारखासो जोंथ' खिबु उनावनो फैखाबाय थायो आरोना फै इखिजाय फै बेयावनो एसे फट'फोर लानोसै बैसागुनि लानो मोनथाराखै हा गोबावानो जाबायमोन ओमफ्राय दिनै बरियासो लानानै नायलांबाय थादो फै नै सानानो हाबलाय लांबाय मोनाबिलि जालाय लांबाय खेबनायावनो मा जाखो फै ओरैजा फै मोनाबिलि जालाय लांबाय मोनाबिलि जालाय लांबाय नै खेबनायावनो बायदि फट' लाबाय दं बावखुंग्रि हाजो सेरनि अनजालि नों देग्लायबो थांगोन ना नों गाखोहैनो हा मेंलाय लांबायलै मोनाबिलिबो जालांबाय खोमसिबो नुलायनाय जालांबाय ओमफ्राय दसे थानानै थांनो जासिगोन आरोना बिराद बैसागुनि लाबाय माब्रै नुखो गाइस कमेन्टफोराव एसे देना हरदो नामा दे रिल्सफोर बानायदो दे दिलि रिल एसे बानायनाय रिल्स बानायदे जोंना बसा नै फिसा मानसिया बसा नै डेन्जारखा रब्रा दानो थाङो नामा एसे एख'नो जायाखै टाइमा ओइ सोरबा मोसाहैबाय दं न'खै इखिजाय फोथार बारिखै ओइ नैखिजाय सोरबा फोथारखै इखैबो नै सोरबा दङ मिथिया आरो मोनाबिलि दासो थान्दा बार फैलायदो थान्दा बार फैलायदो याव नै दे मोसासं रिल्स बानायब्रा रिल्सखौनो बानायनाय जादिया जोङो एसेबो मोनाबिलि जाबाय साना एसे हाबबाय नालाय बारा थिग नुवालै केमेराफोरा एसे साफा नुनो नागिरा ओमफ्राय इनि बेकग्राउन्डफोरखौ नाया माने जि साफा नुखायो बेकग्राउन्डफोरखौ दैमानि एकदमबारे जि साफा मोजां नुखायो आरोना इनि बेकग्राउन्डफोरा नैखिजाय माने पुरा हिट दैमा इयो भुटाननिफ्राय फैखायो आरोना दैमायानि ओइयावलाय सोर माबाहैबाय दंलै मोनाबिलिखाय बारा मोजां नुहुरलाया नै
ओमफ्राय गाइस जोङो दालांनिफ्राय फैयै फैयै सिंखैजाय हाबबोबाय नैयाव एसे लानोसै ओमफ्राय मोनाबिलिबो जाखाबाय खोमसिबो जाखानोसै ओमफ्राय न'आव थांखानोसै आरो नैयाव एसे लानोसै ओमफ्राय न'आव थांसै गाइस नै मोनाबायाव एसे दसे लानोसै जोङो ओमफ्राय ओंखारलांनानै ओमफ्राय थांसिगोन आरोना मोनाबिलिबो जाबाय नालाय ओमफ्राय बारा नुनो नागिरा आरोना केमेराफोर क्वालिटिफोरा बारा हिट नुनो नागिरा न'आव दसे लानानै ओमफ्राय दालां सिंनि बेकग्राउन्डफोरखौ नायनो हिट नुखायो इनिफ्राय बुरा हिट नुखायोना मोनाबिलि सम ना बिराद हिट जाखायो नै मोनसे अबाव थांदों हिट नुखायो दे बेकग्राउन्डखौ बया हिट नुखायो